Halo लोगोफोर फिन खेबसेबो आंनि चेनेलाव बरायनाय थाबाय दा भिडिअखौ नायलांबाय थादो जोंनि फेमिलि मोसानायखौ नायदो हिन्जाव गोदाननि मोसानायखौबो नायलांदो हिन्जाव गोदान मोसानाय गिजै गोदोना फंलेन खानाय रुबा दाबोनो बाजैया गुफुराव दांगा सिख्लाहां माहां नहां मोखां दाबोनो सेंग्राबा सिख्लाहां सिख्लाबा माइब्रानि बिदै माथानि बिदै बाजैनि रावा दाबोनो गोदै गोदै माइब्रानि बिदै माथानि बिदै बैसागुनि जौआ गोदै गोदै Beli bajet, tidak bisa, segera bisa ada solusi lokasi. Kita nanti selai bajet, mereka nangguwa, pribadi tukar nasi. Hai dan naik dek lain bajet, dengan mahku nangani fikir nasi. Hai dan naik dek lain bisa bangun, dengan mahku nangani fikir nasi. Mahora mezang budi desa, karena jenis sabuna jerguna, aku lakukan sama-sama abada mereka berkasih rumah. Aku nuslang sampai dan bahaya jika datangba, aku bersia. Aku nuslang sampai dan bahaya jika datangba, aku bersia. दा मा खालामनो नागिरदों नोंसोरो गिफ्टसखौ मा नायदो बाय मा बेलाय आजायो मा ada baikkan deh मोजांना खाबा नै जा मोजांखा होबाय ini kabar मोजांखा इदिले मेलले दंखायो माथो नै खुरिया फुरि गोजासो माथो ओइ मोजांथार आरो खुरि नांखानलाय मिथिबां निखो निखो ओइबो मोजां खोमा ओइ आजा गोलैथारगोलै ए बायला जोबथारगोन ओइ मना गोनांलाय सोरनियो खापनो मोजांथार ओके Thank you for watching.